दाखालिनि फेसबुकनि जिबा मैया लोगो हमहैबाय आङो बे आदा फेदेरसिंनि गारिखौ भारा लाबोलायनानै ओमफ्राय बैरब खन्द'सिम थांदां बैरब खन्द'निसिममोन चिरांनिफ्राय थांदां ओमफ्राय जाहोबाय लोंहोबाय लास्टआव दोनलांहोबावबाय न'आव जेब्ला आं फैफिनो अब्ला फन हरनानै मा बुङो बेखौ मिथिगौ आदा आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनदोंमोन नाथाय नों हायथाद्रायना होननानैसो बखिहरबाय उनाव फाग्ला बिदि जायो गारि भारा लाबोलायनो थांनाया बेखार जायाखै आंना बिदिनो हिनजावफ्रा बिदिनो सोरबा सोरबा बिदिनो बुङो जों दा लकेसनाव थांगासिनो लकेसन मोननोसै बेजों टार्निं लानांसिगोन काजलगावनि आलायखुंग्रि पार्कआव दासान्दि हम स्टिंआव थांनो ओंखारलायबाय जों ओरै आदा जोंमा दं ओरै जोंना नै देरथ' साब दं दुमब्रा आरो खावसेया दिनै स्टार्टिं फार्स्ट एपिसडनि ना औ दिनै स्टार्टिं सिरिज दुमब्रुक आरो खावसा मोजां जागोन आसा दं दा बयबो दायो थांगासिनो दं काजलगावनि आलायखुंग्रि पार्कआव मर्निं वाक दङ उदै सिव खालाम लकेसन सफैबाय दुमब्रु रेडि खावसा मा एक्टर रेडि दा एक्ट्रेसखौ दाइसो लायगोनलै र' एक्ट्रेसखौ दाइसो लायगोन र' हाब नै जों मा आदाया बेहाबो रल दङ मोनसे रल दं बेहाबो Tadi pun kok masuk ke Nikon Samudra 50X. Tadi tadi coba. Masuk hasil cuma kenapa? Nikon saya masuk hasil cuma kenapa? Nih bikin saya 50 taka. Nih aku marah 50 taka. Nih dia malah terus lah kentang. Nih dia bayar cuma boleh istilah. Usah kadang. Nih dia masalah boleh. 30 taka kentang. Nih aku marah kayak gitu kan. Be माबा पयत्रिस माइलाय माबा 64 थाखानो जोङो इसोरनि साखि लानानै जेब्लायबो जोङो मा थांखियाव ओंखारदों बेखौ जों बुंथिनो होनांगौ जायो बेनिखायनो पिटारसन ब्रह्म बिथांनि दैदेननायावनो दुमब्रुक खावसा बर' सिरिज दिनै फार्स्ट एबा गिबि खेबजेननाय जागोन एपिसड बेखौनो जों दिनै बुंनानै आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनाय जाबाय जों दिनै नारेंखल थाइसेजोंनो देख्रुबनानै बेखेवनाय जागोन बेखौनो इसोरफोरा गोजोननाय लानांगोन औ देखौसै दा जय हनुमान खुलुमबाय आंनि मुङा जोंमा ब्रह्म आं चिरांनिनो दिनै जों फुंबिलि समावहाय बिथां पिटारसननि दैदेननायाव बड' सिरिज दुमब्रुक खावसाखौ जों दिनै बेखेवबाय खुलुमबाय आंनि मुङा मितचर नार्जारी दा जोंनि जागायनो लानाय
बड' सिरिज दुम्रु खावसां एपिसड 1खौ दिनैनिफ्राय जागायनो आखायाव लाबाय। दा बे दुम्रु खावसाङाव आंखौ एक्टर महरै लेंहरनायनि थाखाय जोंनिनो प्रडाक्सन मेनेजार आदा पेटारसन सारखौ आंनि गोसोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो। आरो आं दा जोंनि फुराना आर्टिस्टफोर आदा रिंखां आदा सान्थिमोनजों गाफानो मोननानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। आं नाजालांगोन जेनेबा आदामोनजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों आं सेस्था खालामलांगोन मोजाङै खालामनो थाखाय बे सिरिजआव। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोनाथ' आंखौ सिनाय जानो हागौ, माने आं गोबां ओंखारबाय आरो दिनैबो आङो मोनसे कमेडि दुम्रु खावसा बड' सिरिज पेटारसननि दैदेननायाव आं दिनै बाहागो लानो मोनदों। आं बिराद मोजां मोनदों। जोंनि रंना माने एसे कमेडि जागोन आरो नोंसोरथ' मिथिखायो आं कमेडि होननानै। कमेडिबा माने गुन्दाबो जायो मालाबा, दा कमेडि नालाय कमेडियाव जों लिंनायनि थाखाय आं बिराद मोजां मोनदों। नोंथांमोनहा नायनो हागोन, नायगोन उनाव मिथिगोन नायनानै। खुलुमबाय। दिनै जोङो बर' सिरिज दुम्रु खावसां पेटारसन सारनि अपेनिं खालामदों। बेहाय आंनि रला दुम्रु नामनो। दा जिखि जाया मानो आंखौ होनायनि थाखाय आं बिराद गोजोनदों। बेनो बुंनांगौआ। ये देखो आता है कमाल सामब्राम बानलु बेदराव होगोन आं लाबगोन खासै दा नोङो नै आबो दादों बयना दाउ आंना दायथ' सामब्रामजों बानलु एफाराम WW दसे एसे हरो सिङाव मोजां एथ' masuk kos dah tahu Sambram kota menai lo nggak berapa oh busa dong खुलुमबाय आंनि मुङा ममि बसुमतारी आं बे दुम्रु खावसांनि सिरिजआव एक्ट्रेसनि रल मोननानै गोसोआ जोबोद मोजां मोनदों आसा खालामो रायजोफोरा बे सिरिजखौ अनसायगोन नायगोन आरो जोंखौ हेफाजाब खालामगोन होननानै गोजोन्थों Resmi Bosumtari आं बे दुम्रु खावसां सिरिजआव मानसिबो लेखुरि बिमा लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आं सिगाङावबो गाखायोमोन गेजेराव आं द्रप थादों दा आं ओंखारफिनबाय नोंथांमोनहा जोंनि बे दुम्रु खावसां मुभिखौ बयबो नाय आरो नायनानै लाइक खालाम बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो गोजोन्थों खुलुमबाय गासैबो नायग्रा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय आङो मोनसे वेब सिरिजआव एसे एक्टिं खालामनो मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों बे वेब सिरिजनि मुङा जाहैदों दुम्रु खावसां बे दुम्रु खावसाङाव आङो एक्ट्रेसनि बिमानि रलखौ लादों बेहाय बिमानि रल खालामनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंनि मुङा हायनास्रि बसुमतारी होननानै आंखौ मिथियो ओमफ्राय आङो एक्टिंखौ हागौमानि नोंथांमोननि लुगैनाय बायदि नङाब्लाबो आं नाजागोन मोजांखौनो देखायनो आं नाजागोन ओमफ्राय बहाय बिमानि रल खालामनो मोननानै आं जोबोद गोजोनदों आरो गोजोननाय मोनदों आसा खालामो नोंथांमोनाबो बे वेब सिरिजखौ नायनानै बयबो सापर्ट खालामगोन आरो मोजां मोनलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय गोजोन्थों
गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम। दे बिदिब्ला नोंथांमोना सेथि खोन्दोखौ नायनो थाखाय रेडि जादो। नोंथांमोना बे सिरिजखौ दा बावैसोनि गेजेराव नुनो मोनसिगोन। बेनिखायनो बिनि सिगां नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे नोंथांमोननियाव नटिफिकेसन थाङो आरो लाइक कमेन्ट खालामनानै होदो। गोजोन्थों।